खुलुमबाय आंनि मुङा थरायना जानमनि बसुमतारी जिल्ला धेमाजि बियाब सिलाबुथार दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आरो माइनाव आफादा जथायै बानजायनाय बाथौ बिबुंसार अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ खननाय बादायहोनाय हाबाफारियाव बिजिरगिरि महरै मासि मोननाय मानव गेदेर बिजिरगिरि सारमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आं दायो सेथि देंखोन हांख्रायनाय आरज मेथाइ खननो सिगांदों। मेथाइनि गिबि सिरि हे आफा बोराइ बाथौ। हे आफा बोराइ बाथौ नोंखौनो गाबज्रियो जों आफा बाथौनि सेराव नोंखौनो हांख्रायो जों आफा खेराइसालियाव सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबजबनानै नोंखौनो आरज गाबो आखाइ खबजबनानै नोंखौनो आरज गाबो मोजांखौ अनसायनाय गाज्रिखौ मुगैनाय साननाय होदो आफा जोंनि गोसोआव गोथारखौ बजबनाय इनायखौ गारनाय गियान होदो आफा जोंनि सोलेराव जोंनि गोरबोआव नों बिफाया दान्दिसे जोंजों नुजाफैनानै नों बिफाया दान्दिसे जोंजों नुजाफैनानै हे आफा बोराइ बाथौ नोंखौनो गाबज्रियो जों आफा बाथौनि